खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि बिजेपिनि सानै दैदेनगिरिखौ सोनाब बंगआव एरेस्ट खालामदों बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनाय समाव बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डक्ट सिफायनायनि अजद होनानै आसामनि बिजेपिनि सानै दैदेनगिरिखौ एरेस्ट खालामदों एरेस्ट खालामजानाय सानै दैदेनगिरिफोरनि मुङा जाहैबाय कल्याण गस्वामी आरो रिंकु दास बिथांमोनखौ गंसे हटेलनिफ्राय एरेस्ट खालामदों बेनि उनाव मदिनीपुर खासिबारि पुलिस थानायाव दोननाय जादों फोरमायथिनो गोनांदि फैगौ 25 मेआव 6थि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि भट होनाय जागोन जेराव सोनाब बंगआव 8 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन बिसायख'थिनि सिगां बिसायख'थिजों लोब्बा लाखिनानै सोनाब बंग पुलिसआ बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि न'आव रेड खालामगासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों आरो दासिम बिजेपिनि सासे दैदेनगिरिखौ एरेस्ट खालामबाय होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला पूर्व आरो पश्चिम मदिनीपुर अदेबानि सानजा आरो सोनाब मदिनीपुर जिल्लाफोराव बिजेपिनि दैदेनगिरिफोर जेरै शुभेन्दु अधिकारी आरो बिजेपिनिनो बिजाथि हिरन चेटार्जी बिथांमोनजों लोब्बा थानाय न'फोराव रेड खालामनाय जागासिनो दङ आरो बिसायख'थिनि सिगां टीएमसीनि दैदेनगिरिफ्रा पुलिस प्रशासनखौ बाहायनानै बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ हाराहास्ति खालामदों होननानैबो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बा मावथिफोरा अजद होदों जुलाइ दान फैनो आरो गेजेराव दान मोनसे दंबावो आरो जुलाइ दानावसो फरायसालिफोराव गोलोम बोथोरनि बन्द होनाय जायो नाथाय मे दानावनो गिथावनायै दुंखावनाय अखा खम जानायनि थाखायनो गिथावना दुंखावनाय आसामजों लोगोसे गुबुन रायजोफोरावबो गिथावना दुंखावनाय जायनि जाहोनाव फरायसाफोरनि थासारिखौ नायनानै आरो जोबोद गुदुं दुंखावनायनि थाखाय माखासे रायजोफोराव देग्लाय गोलोम बोथोरनि बन्दखौ सिगांग्रो फोसावबाय पान्जाब राजस्थान दिल्ली बेफोर रायजोफोराव फरायसालिफोरखौ गोलोम बोथोरनि बन्द फोसावनायनि उनाव आसामावबो फरायसालिनि क्लास जानायनि समायखौ सोलाय सोल' खालामनो थाखाय फोसावदों फुंनि 8 रिंगानिफ्राय फरायसालि गेवनांगोननि थाखाय बिथोन होदों जिल्ला प्रशासना जरहाटनि इन्सपेक्टर अफ स्कुल मावख'निफ्राय बिथोन फोसावदों जेराव जरहाट जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथाइ फसंथानफोरा जाहाथे फुंनि 8 रिंगानिफ्राय गेवो बा फोरोंथाय होनाय जायो बेनि थाखाय बिथोन फोसावदों बिथोन होनाय बायदिब्ला एलपि स्कुला फुंनि 8 रिंगानिफ्राय सानजौफु 12:30 रिंगासिम गेवनाय थानो नांगोन यूपी स्कुला फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायजेननानै सानजौफु 1 रिंगासिम जागोन हाई स्कुल आरो हायर सेकेन्डारि स्कुला फुंनि 8 रिंगानिफ्राय सानजौफु 1:30 रिंगासिम जागोन फरायसालिफोराव जानाय एसेम्ब्लिखौबो फुंनि 8 रिंगायावनो जाहाथे खालामो बेनि थाखाय बिथोन होदों 1 जुन 2024 मायथाइनिफ्रायनो जागायजेनगोन बे गोदान शेड्युला फरायसाफोरनि थासारि आरो गुदुं दुंखावनायनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै जरहाटनि इन्सपेक्टर अफ स्कुल मावख'निफ्राय फोसावदों भारतनि आयना गेहेलेम जानायनि थाखायनो दुथांफोरा गाज्रि खामानि मावनो गियाखै नामा जिनाहारि खालामनाय आरो मानसि बुथारनायनि उनावबो बेल लानानै उदां अख्राङाव थाफैनायनि उनाव फिन आरोबाव बे सुबुङानो जिनाहारि खालामोबा बा मानसि बुथारबावोबा बे दाया सोरनि आयेननि ना दुथां सुबुंनि हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दुथांफोर आरो बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामग्रा दुथांफोरा जाहाथे आयेननि राहा लानानै बेलाव फैनो हाया बेनि थाखाय दाबि दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोना फोरमायथिदों दि हिरण्मय खाख्लारिनि बिनानावखौ जिनाहारि खालामनायनि दायाव धन तालुकदारखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जाखादोंमोन नाथाय दुथाङा बेलाव फैदों आरो बेलाव फैनाया 1 दान जास्लाबियावनो फिन सानै बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामबावदों बेबायदि दुथाङा समाजाव थांनानै थानो जेबो मोनथाय गैया होननानै खुद्रिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो केसखौ गोलाव खालामालासे जाहाथे फार्स्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों गोख्रोङै साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायथिनो गोनांदि गवालपारा दुधनैनि भालापारा गामिनि हिरण्मय खाख्लारिखौ दुथांफोरा बुथारनायखौ लानानै आसामनि दाब जायगायाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि जिल्लाफोर जेरै क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा आरो तामुलपुर जिल्लायावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हानजा सुरनाय हाबाफारि लानायजों लोगोसे हिरण्मय खाख्लारिनि जिउमाया सोरगोआव जाहाथे गोजोन मोनो बेनि थाखाय केन्डेल फोजोंनानै आरज गाबनाय हाबाफारि लादों
देग्लाय अखा खम बा बाङाय जानायनि थाखायनो जेरैथिंबो जेंना जानायखौ नुनो मोननाय जादों। जाय समाव खोथिया फोनायनि सममोन बे समाव दुब्लियाव दिनैसिमबो रानस्रावखा। अखा गैयिनि थाखाय दिनैसिमबो हालेवनो हायाखै दुब्लिखौ। बेनि अनगायैबो अखा बाङाय जानायनि थाखाय जायगा जायगा लोंनाय दैनिबो आंखाल। दैया राननानै गोथौसिनाव थांदों, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा लोंनाय दैनि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आथियाबारि खावसि बाजार ओनसोलावबो लोंग्रा दैनि जेंना। माखासे साननिफ्रायनो रायजो राजाफ्रा थरथिंसे लोंनाय दैनि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जादों। गोजोनपुरि गामियावनो गं 58 नखरफोर दं, जाय बिथांमोनहा दैनि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जादों। रायजो राजाफोरनि हालाय हाफाय जानायखौ नुनानै बरिं बानायनानै होनो थांखि लादों बिटिआर सोरखारनिफ्राय। बिटिसिनि पिएचइ बिफाननि इएम डक्टर निलत सोरगियारि बिथाङा आथियाबारि खावसि बाजाराव बरिं बानायनानै होदों। न' दै जगायथाय हैनो हायाब्लाबो बेयावनो मोन 10निफ्राय 15सो टेप लागायनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो रायजो राजाफ्रा बेनिफ्रायनो दैखौ लांफैनो हागोन होननानै फोरमायथिदों। अखा खम जानायनि थाखायनो दैया 50निफ्राय 60 फिट गोथौआव थांदों, जायनि थाखाय दैनि आंखालाव गोग्लैनो गोनां जादों। आथियाबारि खावसे बाजाराव बरिं बानायनायनि अनगायैबो धरमपुरावबो बरिं लागायगोन होननानै फोरमायथिदों डक्टर निलत सोरगियारि बिथाङा। दैनि जेंनायाव गोग्लैनाय रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला 10निफ्राय 15 फिट गोथौ हाखर जावनायनि उनावबो बिथांमोनहा दैखौ मोननो हायाखै। फारसेथिं जल जीवन मिशननि खामानि जादोंब्लाबो दैया माब्ला फैगोन जेबो बुंनो हाया होननानैबो फोरमायथिदों दैनि थाखाय खैफोदाव गोग्लैनांनाय रायजो राजाफ्रा। कलकातायाव एमपिनि गोथै देहा मोननो हादों। एमपि आनवारुल आजिमनि गोथै देहा बोखांनो हादों कलकातायाव। फोरमायथिनाय बादिब्ला एमपि आनवारुल आजिमा माखासे साननिफ्रायनो गोमानानै दंमोन। बिथांनो फन हरबाबो मोनैखौ लानानै फिसाजोआ कलकातायाव थानाय बाय बाहागिफोरनो खौरां हरनायनि उनाव कलकातानि बारानगर पुलिस थानायाव गोमानायनि अजद होनायनि उनावनो मोननो हादों एमपि आनवारुल आजिमनि गोथै देहाखौ। फोरमायथिनो गोनांदि एमपि आनवारुल आजिमा बांलादेशनि रुलिं सोरखारनि आवामि लीग पार्टीनि एमपिमोन। बिथाङा फाहामथाय लानो थाखाय कलकातायाव दंफैयोमोन, नाथाय थांनाय 8 साननिफ्रायनो गोमानानै दंमोन बिथाङा। फिसाजोआ बिफानो फन हरसेयावबो मोनैनि उनाव कलकातायाव थानाय बाय बाहागिफोरनो खौरां हरनायनि उनाव बिथांमोनहाबो पुलिस थानायाव मिसिं कमप्लेन होदोंमोन। बेनि उनावनो बिथांनि गोथै देहाखौ कलकातायाव थानाय निउ टाउननि रेसिडेन्सियेल कमप्लेक्सनिफ्राय मोननो हादों। बुथारनाय जाथायखौ लानानै कलकाता पुलिसआ बांलादेश पुलिसनाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव बा कलकाता पुलिस आरो बांलादेश पुलिस जथायै गोरोबलायनानै खामानि मावनायनि उनाव बे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ हमनो हादों आरो हमजानाय 3बो दायनिगिरिफ्रा बांलादेश हादरनि होननानैबो फोरमायथिदों। केलकाता हाइकर्टआ फिन गोदान मोनसे जारिमिनारि राय फोसावदों। थांनाय 2010 मायथाइनिफ्राय जायफोर बिथांमोनहा आदार बेकवार्ड क्लासेस अदेबानि ओबीसीनि सार्टिफिकेट दिहुनदोंमोन, बेफोर गासैबो सार्टिफिकेटखौ दाननो थाखाय बिथोन होदों। केलकाता हाइकर्टनि 2 जाज थानाय बेन्चआ बे रायखौ फोसावदों। ओबीसीनि सार्टिफिकेट बानायनायाव आयेन बेरेखा जादों होननानै सासे सुबुङा जुजिनानै बिजिरसालियाव पेटिशन फाइल खालामदोंमोन। बेनि सायावनो बिथा खालामनानै केलकाता हाइकर्टनि 2 जाज थानाय बेन्चआ बे रायखौ फोसावदों आरो थांनाय 2010 मायथाइनिफ्राय ओबीसी सार्टिफिकेट दिहुननायखौ केन्सेल खालामनानै गोदानै ओबीसीनि लिस्ट बानायनो थाखाय वेस्ट बेंगल कमिशन फर बेकवार्ड क्लासेसखौ बिथोन होदों। केलकाता हाइकर्टआ ओबीसी सार्टिफिकेट दाननो थाखाय राय फोसावनायनि अनगायैबो माखासे सान सिगां अदेबानि लकसभा बिसायख'थिनि सिगां केलकाता हाइकर्टआ आरोबाव मोनसे राय फोसावदोंमोन, जेराव फ्राय 25,000सो फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफनि साख्रिखौ दाननो थाखाय बिथोन होदोंमोन। साख्रि होनायाव आयेन बेरेखा जादों होननानै फ्राय 25,000सो फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफनि साख्रिखौ दाननो थाखाय बिथोन होदोंमोन। उनाव सुप्रिम कर्टआ स्टे अर्डार फोसावफिनदों। साख्रि दानजानाय 25,000सोनि मादाव माखासेया मेरिटआव साख्रि मोन्दों होननानै आरो बेनि सायाव फिन नायबिजिरनाय जानांगौ होननानै सुप्रिम कर्टआ स्टे अर्डार फोसावदों। गोजोनथाव रादाब, बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन। नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, ओसीटी, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे
फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS MS अप्थालमोलॉजी कैटरेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल MBBS DO कैटरेक्ट एंड ग्लकोमा स्पेशलिस्ट। डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।